दा हराव कारेन्टआल' गैया जाथोंसै फांखा लगायाबाय उन्दुनो हाखानाय नंला आं गाइस। हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय। आं दा खान्थाल फिथाइ जानो नागिरदों। ओंखाम उखैनो मोननायखाय नै खान्थाल बिफाङा गाइस लोगोफोर हानलाबायनानै जानोसै। एकदम एखेबारे गोजौनिफ्राय गाख्लायना हरखागोन, गिब्रुखागोन आं। बिदिनो खावसे गिब्रुनाय लेथ्रा जानायखौ जाला, मोजांखौ जानोसै आरो गिब्रुखिनिखौ। दा आङो हाननो नागिरबाय आरो गाइस लोगोफोर। दंफाङावबो गाखोया गोबाव जाबाय, एखेबारे गामसा लिंथि थेबलायलायनानै हाननोसै आरो आं। नोंथांमोना नायदो ब्लग भिडिअखौ जालाबायनायखौ, खान्थालखौ, जेकफ्रुइटखौ। गाइस लोगोफोर नै गेब्रुखाबाय गाइस लोगोफोर खान्थाला मोननाया गोदैथार बिफाङावनो मोननाय ना गाइस लोगोफोर। ओमफ्राय नै थाइनै गोथां हानदों आरो राफुनाय। ओमफ्राय नैबे एसे मोनथांग्राहां जाबाय नैबे थाइसेया। ओमफ्राय नैबेबो राफुथारनाय आरो साननैसोबानो मोनगोन बिसोरो। नैखौ जानोसै आं। सिंनियाथ' गेब्लेजोबखाबाय बे, ओमफ्राय ओइ नैयाव थाइसे फिसासानो जानोसै गोगोमनो। ओइ आंखौ साफायबाय थादों साला खान्थालखौ देखायलासिनो। दा हराव कारेन्टआल' गैया जाथोंसै फांखा लगायाबाय उन्दुनो हाखानाय नंला आं गाइस। जाबायलै गाइस बुहुद जाबाय। खैथा जाखोलै 30टा 40टासो जाबाय आङो। सिंना गेब्लेजोब्बायना गाइस लोगोफोर। बे थाइनैखौ न' सिङाव सोना दोनसै र' आं। थास' बिलाइ लायना आं बेयाव देन्थाया आथा गोजाना, बे फिथाइखौ देन्थायाव हमनानै न' सिङाव थ्रोब सोनहैनोसै। थास' बिबाराबो बारांबाय माथो नै बारफा बारनै नै बिबार बारसे, ओमफ्राय खियाबो दंलाबायो बारनै बारथामसो दं आरो। ओंख्रि मोनजासिगोनलै र' थास' बिबारनो। गिदिरथार माथो। ओंखाम संग्रा न' सिङाव सोना दोनसै। माथो थाबबो गेवा। नै बे सिङावनो दोनसैलां। खोमसिथार माथो मोनाहांबाय, ओंखायनोथ' एसे खोमसि जादों। ओइ नै सैमायाबो जालायबावनोसो नागिरदों। जा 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 बिलाइ गांसे हमबावनांगोन र'। गोथाव सैमा, गोथाव ना? गोथाव गोथाव जा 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 जा। साइस्थ'फोरा मोजां जानायनि जा। ओइ नोंलाय जाया सैमा? दिसा आदै हा सुहा हाबदों बिनि माबाया। दाना आखाइ सुनानै थाव गुबैफोर फुनलाबायना लानांसिगोन आखाइयाव। बिराद बरिया जाबायलां गाइस लोगोफोर, गरमलायबाय एसेनो। दंबावो र' 15टासो दंबावोदां फिथाइया। जासाबजायो आरो बांद्राय हेभिबो नङा
बांद्राय नर्मेलबो नङा आरो गोदालाय बुहुत गोदै ओमफ्राय माने एसे बेजे साइज मोनजायो माने मोजाङानो होनांसिगोन मोजाङानो आरो गाइस लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिस्टार बड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जायनाव गोदान नटिफिकेसन थानो नोंथांमोना नायनानै कमेन्ट हरदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामथारा आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय